टेस्टी नुखाबाय मैखुन पनीर टमेट' मटर गावबायानो नै हरखाथारसं गाइखेरा आंना नै दामायनि बिराद आग्लायलाबायनानै दङ दा ओंखायनो आङो बेखौ पनिर खालामनोसै नैबे मोननैखौ आरो मोननै दंबावोसो फ्रिजआव गाइखेरखौ बेयाव लखबनानै फुदुंबाय गोदौ होग्रोनानै लानोसै हेल' लोगोफोर गुड इभिनिं नै बेलासिनि लाल साहा फुदुंलायबाय आंहा हाइजें एसे होलायनानै लोंनोसैलाय ओमफ्राय नै ओरैथिं गाइखेर फुदुंनायाबो गोदौबाय दा नैबे व्हाइट कुकिं भिनेगारखौ हरनानै गाइखेरखौ गावहोनानै लानोसै लेबुबो हरजायोमोन दा लेबु गैया नालाय बेखौनो हरसै गावबायानो नै लोगोफोर आंना गाइखेरा गावबाय दा बेखौ सरनोसै आदानि फिसायाव सरबाय थाया नै बेहायसो आथा सालिग्रायावनो सरखाथारसं सरखांनानै नै सायाव दै गुसुजों बेबायदि सुनोसै खनसे नै बेसे ओंखारबाय गाइखेरा मोजां नालाय बुरजा ओंखारो नै 1 केजियाव बेसे ओंखारबाय आराम गुरै जाबाय दा नैबे जियाव खाथबनानै दोनसै आराम सेबबाय दै गैला बेयाव मोजां रानस्रावस्राव जाबाय नै दा बेखौ एसे फ्रिजआव दोननोसै सोनानै गोरा जाथोंसै दा नै लोगोफोर आंना पनिरा फ्रिजनिफ्राय बरनबाय आं दा माबायदि जाखो नायनोसै 1 घन्टासो फ्रिजआव दोनबाय आङो दा नै आराम गोरा जाबाय हानोसै दा बेखौ आंना दिनैना ओंख्रिया नै पनिर दहाय न'आव बानायनाय ओमफ्राय मैखुन ओमफ्राय नै फ्र'जेन ग्रीन मटर ओमफ्राय टमेट' मैखुन पनिर टमेट' मटर दा नै आङो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय गासिखौबो मटरखौबो सुनानै लाबाय मैखुनखौबो हानानै लाबाय पनिराबो नै फिसा फिसा हानानै लाबाय ओमफ्राय नै नैबेयाव टमेट' हानानै लाबाय पियाज सामब्राम गुफुर हाइजें सारायबो जाननानै लाखाबाय जा हास्लाबा जाबाय वाकिं थांबाय वाकिंनिफ्राय फैनानै मन्दिराव एसे थांबाय मन्दिरनिफ्राय फैनानै नै दा संनाय खावनाय लेट जाबोलायबाय एसे संथारसै आं माबारनो दा उखैब्रेनोसैसोलाय आंहा ओंखाम उखैनायावबोथ' मास्टारखा आंहा दुंबायानो सारायाबो नैबे पनिरखौ एसे एवनानै लाग्रोसै दा दैल' जायो एसे संख्रि हरनोसै पनिरखौ नै बेबायदि एसे एवनानै लाबाय दा मैखुनखौ एसे एवथ्रमसैलाय दुनाथारहाय जाबाबो ओंख्रिफ्रानो बेखौ एवथ्रमहां बैखौ एवथ्रमहांनो दै गयोना मैखुनावबो बिरादनो बेयावबो संख्रि एसे हरनानै होनोसैलाय आङो मैखुनखौबो बिदि एवनानै लाबाय ओमफ्राय पनिरखौबो बिदि एवनानै लाबाय ओमफ्राय दाना नैबेहाय मसला बानायसैलाय दा नै एसे मसला बानायनो थाखाय जिरा हरबाय तेजपाति हरबाय गेसाबो फिसा खालामबाथाय गोमोरो गिदिर खालामबा बारा जायो जाग्रा जादों बिदिनो हामथारला आङो ओमफ्राय गावखाबालाय बाराबा बारा खमबा गोमोरलाबायग्रा सामब्राम पियाज हाइजें सामब्राम गुफुर गासिखौबो एसे एवग्रोनानै लानोसै दसे सामब्राम पियाजफोरखौ दसे एवखांबाय दा नै टमेट'खौबो एवखांखानोसै टमेट'खौबो एसे फोमोननानै लानोसै संख्रि हरसैलाय टमेट'आ थाब गलिनायनि एसे होनानै दा बारा जाहैबायनो लानांसिगोन बावनानै जुदि हरबाथाय गैला टमेट'खौ एसे फोमोननानै लानोसै दा ओरै आङो सामब्राम पियाज सामब्राम गुफुर हाइजें टमेट'
होनानै गासिबो मस्ला ड्राय मस्लाफोरखौ हरजोब्बाय मा होयो गरम मस्ला दुन्दिया पाउडार गासिखौबो हरजोब्बाय ओमफ्राय नैबे पनिर मस्लाखौबो एसे हरबाय जाबाय बियो दा बे मस्लाखौ खांसैलाय बे मटरखौ एसे रुनानै लानोसै गोथां मोनामैनि मटरखौ रुबायानो नैबे तेजपातखौ होफाखाबाय नैबेखौ माने मिक्साराव होनांगौ नालाय एसे बुरजा होनानै तेजपातखौ होबाथ' मोनफानायसो जागोन ओंखायनो बेयाव हरफाखाबाय मोदोमनायनि बेखौ रुफाखानोसै दैखौबो एसे बुरजा होखाबाय राहोनाङैनि खनसेनो मोननायनि एसे होखाबावनोसै खेबसेनो होखाबाय राहोनांला आरो दसेल' रुगोन बेखौबो दा नै आंना मटर रुनायाबो जाबाय ओमफ्राय नै मस्लाखौबो बेबायदि उननानै लाबाय ग्राइन्डाराव दा बेखौ बाव हरनोसै ओमफ्राय नै मैखुनजों पनिरजोंखौबो हरसै आखाइ थोंसेल' जानाय जानो नागिरा दाना मोजां गोदौ होनोसै दा नै आं गासिखौबो हरजोब्बाय मोजाङै गोदौ होनोसै खोबग्रायाबो फिसालाया आं गोजौब्रै गोजौआव दोनोमोन नालाय आं थिखोनो होननानै थिखोबाय थलथ' गोलैनानै गैया हमजारला ना बुनांगौ ना रायनांगौसो सिफायनानै होलांबाय दा बेजोंनो बै मोनसे एलुमिनियामनि खोबग्राजोंनो ओरै खोबसाबो आङो दा मोनबायानो नै खाथि जाबाय बिदैयाबो संख्रि नायनोसै बारा जाखो ना खम जाखो संख्रियाबो खाथि जाबाय फाइनेलि मोनबाय नै लोगोफोर आंना पनिर मैखुन मटर टमेट' ओंख्रिया पनीर मशरूम मटर टमेट' टेस्टी नुखाबाय जानो लुबैबाय मोनबाय लोगोफोर मोनबाय ओंखाम जागोनसै नै लोगोफोर दा मैखुन ओंख्रि ओमफ्राय सालाद एसे हानानै लाबाय दे जाद' मामि दा ओंखाम जाना लागोनसै लोगोफोर आङो नै हायावनो दामफ्ले दुमफ्ले जिरायनानै नै सालादाबो पनिराबो नै जा गोथाव जाखादों गुरैनो न'आव बानायनाय पनिरा टेस्टीनो दा जाना लागोनसै लोगोफोर आङो बिदिब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट